गोदानै मोनसे राजखान्थिनि खौरां मोनबाय थादों, बेयो बेसेबां सैथो? गोदान राजखान्थि गोजाम राजखान्थि होननायथ' जेबो थाया। आइ आफा रायजो राजाखौ गारनानै रावबो राजखान्थि खालामनो हाया। दा आइ आफा रायजो राजा लुबैनाय हास्थायनाय, जेखौ हास्थायो जेखौ लुबैयो बेखौसो थांखि लानाया मोजां। बेखायनो फैगौ समाव माखासे समनि उनाव गासिबो बाथ्राफोरखौ आङो गेबेङै रायजो राजानो नोंथांमोननि गेजेरजों आङो फोरमायगोन। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ कारातेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा काराते गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराते एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराते एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराते एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराते एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराते एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाइ होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराते गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। 7, 8,